आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय डिजिटेल बिग ब्रेकिं आपडेट। बे आपडेटआनो जाहैबाय नोंथांनि मबाइल फननि सेफटिनि सायाव। माब्लाबा समाव दा नोंथांनि मबाइल फना हेक जानो हागौ। दा डिजिटेल जुग, जेबो बुंनो हाया। नोंथाङा गावबागावनि मबाइला बबेबा समाव हेक जायोबा नोंथांनि प्राइभेसिजों लोगोसे नोंथांनि बेंक एकाउन्टआ जिर' जानो हागौ। नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो? नोंथांनि मबाइलखौ सोरबा दुथाङा हेक बानायाखै, नोंथाङा बेखौ बोरै 1 मिनिटनि गेजेरावनो नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो? आङो दिनैनि नैबे भिडिअ'आव A to Z देखायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब बानायबानो जाबाय। बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल, स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय। जोङो दानिया बे आपडेटखौ नायगोन। लोगोसे नोंथाङा बबावबा थांदोंब्ला नेटफोर नाङाखैब्ला नोंथाङा बेंक बेलेन्स नायनो आरो नोंथाङा फैसा ट्रेन्सफार खालामनो हायाखै, उसुबिदा नेटनि प्रब्लेम जादोंबा नोंथाङा बेखौ नेट नाङालासिनो बोरै नोंथाङा बेखौ फैसाखौ ट्रेन्सफार खालामनो, नोंथांनि बेंक बेलेन्सखौ बोरै चेक बानायनो, जोङो बेखौबो दिनैनि नैबे भिडिअ'आव नायगोन। जोङो दानिया नायग्रोदोनि नोंथांनि मबाइलखौ सोरबा दुथाङा हेक बानायब्ला नोंथाङा बेखौ बोरै नायनो, जोङो बेनि प्रसेसखौ जोङो नायग्रोदोनि। दानिया नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नोंथाङा नोंथांनि मबाइल फननि स्क्रिनाव फैनांगोन। हम स्क्रिनाव थांनानै नोंथाङा नैबे नोंथाङा बेयाव कल, नोंथांनि मबाइलाव बेबायदि थायो, जोङो बेयाव थुनांगोन। नैबे कन्टेक्टआव जोङो बेयाव थुबाय। थुनानै नोंथाङा बेयाव मोननैसो नाम्बार डायेल खालामनांगोन। नोंथाङा बेयाव डायेल खालामनांगोन *#21#। नोंथाङा बेखौ डायेल खालामनानै होनांगोन। जोङो बेखौ डायेल खालामबाय। डायेल खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि मबाइला हेक जादोंब्ला नोंथांनि बेयाव लगे लगे खोथैगोन। बेयाव जोंनिया बेयाव नट फरवार्ड बेबायदि खोथैदों, माने जोंनि मबाइला हेक जायाखै। नोंथाङा जुदि बेयाव नोंथांनि मबाइला हेक जादोंब्ला बेयाव हेक खोथैखागोन। नोंथाङा बेबायदिनो बेयाव गावबागावनि मबाइलखौ हेक जादों नामा नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन। जोंनिया बेयाव नट फरवार्ड जोंनिया बेबायदि खोथैदों, मानो होनब्ला जोंनि मबाइला दा हेक जायाखै। नोंथाङा बेबायदि गावबागावनि मबाइलखौ चेक बानायना लाबानो जाबाय। नोंथाङा बबे समाव मा जायो, दा डिजिटेल जुग, नोंथाङा हमनो हाया नोंथांनि मबाइला सोर माब्ला हेक बानायगोन। नोंथाङा बेबायदिनो चेक बानायना लाबानो जाबाय। दानिया आरो मोनसे नाम्बार आं देखायबावगोन। नोंथाङा बे नाम्बारजोंबो डायेल खालामनानै नोंथाङा गावबागावनि मबाइलखौ नायनानै लानो हागोन। जोङो बे नाम्बारखौबो नायनोसै। जोङो बेयाव आरो नाम्बार डायेल खालामबावगोन। जोङो बेयाव # आरो बेयाव 002 आरो #। नोंथाङा बेखौ डायेल खालामनानै होनांगोन। जों बेखौबो डायेल खालामबाय। दानिया नोंथाङा बेबायदि खोथिगोन। बेयावबो जोंनि मबाइला हेक जादोंब्ला नोंथाङा बेयावबो बेबायदि नायनानै लानो हागोन। जोंनि बेयाव मबाइला हेक जायाखै, बेयाव जेबो डेटा खोथायाखै। नोंथाङा बेबायदिनो गावबागावनि मबाइलखौ हेक जादों नामा बेबायदि चेक बानायनानै लानो हागोन। जोङो दानिया नायदिनि नोंथाङा बबावबाफोर थांदोंब्ला नोंथांनि मबाइलाव डेटा नाङाखैब्ला नोंथाङा गावबागावनि फैसाखौ बोरै ट्रेन्सफार बानायनो, जोङो बेनि प्रसेसखौबो नायनोसै। नोंथाङा डायेल खालामनांगोन *99#। नोंथाङा बेखौ डायेल खालामनानै होनांगोन। जों बेखौ डायेल खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नैबेयाव सेन्ड मानि आरो बेयाव नोंथांनि बेंक बेलेन्स चेक बेंक बेलेन्स, नोंथाङा बेयाव नाम्बार थुनानै नोंथाङा बेयाव इजियावनो, नोंथांनो बेयाव डेटानि गोनांथि गैया। नोंथाङा बेयाव नाम्बार थुनानै नोंथाङा फैसाबो हरजागोन आरो बेलेन्स नायजागोन। नोंथांनि बेंकनि खामानिखौ बेबायदि मावजागोन। नोंथाङा बेयाव फैसा नायनो थाखाय नैबेयाव 3 अप्सन दङ। जोङो बेयाव 3खौ थुगोन। बेयाव 3खौ थुनानै जोङो बेयाव जोङो सेनाव थुगोन। दानिया बेयाव नोंथांनि UPI आइडिखौ नैबेयाव बहायना होनांगोन। नोंथांनि UPI आइडिखौ बहायनानै नोंथाङा बेयाव सेन्ड खालामना होब्लानो नोंथाङा बेबायदि गावबागावनि फैसाखौ नायनानै लानो हागोन। नोंथाङा बेबायदि प्रसेसजों थाङोब्लाथाय। दानिया जोङो मिथिबाय नोंथाङा गावबागावनि मबाइलखौ बोरै हेक जानायनिफ्राय बासायनो आरो नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डेटा गैयाब्ला नोंथाङा बेलेन्सखौ, फैसाखौ बोरै ट्रेन्सफार खालामनो, जोङो बेखौ मिथिबाय। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।